नामा मा होनना बुंनायमोनलाय? निजिरा सरगियारि। निजिरा सरगियारि न'? औ बेनिफ्राय गामिया मा गामिमोनलाय? माबा बिंसिमारि जायोमोन बेहाय बे नङा नङा माइनावस्रि नङा बे हौवानि गामिया मा गामिमोनलाय? 5 नम्बर थारायबारि। 5 नम्बर थारायबारि आदसा बेनिफ्राय माबाया मा होनना बुङो पिअ बेखौ बुंलांलाय देलाय। बेयाव उतरामलगा बेनिफ्राय डिस्ट्रिक्टआथ' बेनो सनितपुरानो नङा होमबा? आमलगा बेनिफ्राय सनितपुर आसाम न'? अ बेनिफ्राय हौवानि नामा मा नाम मोनलाय? बिनाम स्वरगियारि। हा हा? बिनाम स्वरगियारि। आदसा नेटआ माहाय आप डाउन जादों माने बिनाम स्वर्गियारि न'? ओमफ्राय फिसालानि नामा इतिहास स्वर्गियारि। माबानि नामा बै हिनजाव खारनायनि हौवानि फिसालानि नामा? माबा हिन्जाव खारनायनि हौवाया जाबाय बिनाम स्वरगियारि। औ औ बे बिनाम स्वर्गियारिनि बिफानि नामा मा नाम मोनलाय? प्रस्न स्वरगियारि। आदसा ओमफ्राय बिमानि नामखौबो बुंना होदो दे। बिमानि नामा माबा चित्रलेखा स्वरगियारि। चित्रलेखा स्वर्गियारि न' बेनिफ्राय जेनेबा न'खराव माबाफोर दावराव दावसि बिदि माबाफोर जादोंमोन नामा? ओरैनोथ' दा बिब्दि दावराव दावसिथ' जायाखै जानायालाय। जों बिबायदि नांलायनायबो नुवाखैमोन आरोना। हौवा हिनजावनि गेजेरावबो नांलायनायबो जायाखैमोन आरो न'? ओहो मोजांसो सानाव गासैबो गाजा गोमजा मोखां नायलायलाय ओंखाम जानाय मानायफोरालाय औ औ औ औ जोंजोंबो नै जाहोनावबो फैदों रायज्लायदों बिदिनो जाहा दंफां हादोंमोन नालाय बेयावनो औ साहा बायदिसिना लोंदों बियो। औ बेनिफ्राय जेनेबा नोंसोरनि हौवा डाइरेक्ट माने सोरबा हौवाजों थांदों ना माहाबा खामानि मावनो थांनाय बिदि हन्दै खालामदो जेनेबा नोंसोरो? आंनि मथेबाथ' बेखौ माने डाइरेक्ट बेलेग सेंग्राजों थांदों बायदि मोनदों आरो आं दायो। बेलेग सेंग्रादोनो थांदों बायदि हन्देर जादों आरो न'? अ बेनिफ्राय दा जेनेबा न'खरनिफोरा मा खावलाय हरगोन जेनेबा हायफिननांगौ ना बेखौ एसे बुंना होलाय देलाय। जोंथ' आरो मा बुंनो दा आरो फायफाफिनबाथ' मोजांमोन जों न'खराव जेनेबा दा फिसाला सासे दङ नालाय उन्दै बेहा बे खारनाया फिसाला सासे थालांबाय? औ आदसा फरायबाय थादों आरो दायो? नै दासो नै सेमोननिफ्रायसो स्कुलाव होदों नै दा देग्लाय क्लास 2 आव थांगोन नामा बर' मिडियामाव। दा जोंबो माने अननानैनो बेखौ रायामोन जेबो बुङामोन। औ औ बिमा बिफाबो गैजाला नालाय बेहाबो होजोंबो। औ बेनिफ्राय नोंसोर दायो थांनाय हरावसो खारदों नालाय मानसिया नङा होमबा? औ थांनाय हराव खारदोंबा दायो नागिरहैदोंमोन नामा दा फुङाव? नायगिरहैनायमोन बिसोरो लोगो मोनाखिसै। लोगो मोनासै आरो न'? ओहो आदसा दे बिनिफ्राय माबा जागोन दे होमबा न'खरनिफोरा जेनेबा हायफिननायखौनो लुबैयो आरो न'? फैफिननायखौनो लुबैयो जोङो। औ औ औ जोंथ' आरो मानो माबा आद्रि जाहैनायखौ जों लुबैया। औ औ औ न'खराव फैनानै बिबाजैदों हौवाजों बिहावजों मिलायना जाफैनायखौ जों मोजां मोनो आरो। औ औ हयथ' बिनिफ्राय बे गुबुनजों थांनानै बांद्राय आलानि थालानि जाहैगोन बियो गोदाव सोराव जाहैगोन। उम बेफोरबायदिखौ सिन्था खालामनो रोङोबा फैफाफिननानै गावनि न'खराव मिलायनानै जाफायफिनबा मोजां जागौ आरो जों औ बेखौसो लुबैयो। दे